मा बेयो मामा मा बेयो एम्बु एम्बु धनुषका एम्बु लांफैयो नै एम्बु बिबैजों लाखिनानै गिनानै गाबदों धनुषकाया नै होनना बेखौ नै होनलाय मामा नै होनलाय नै नै ini ayo लांफाला बेखौ लांफाला हनै गाबबाय आबै गाबबाय हनै थांगोन अबाव थांगोन हा धनुषका अबाव थांगोन हा Good morning everyone, welcome back to the channel. दायो जोङो तेजपुराव थांनो नागिरदों आरोना हाम्पेजों आंजों एसे खामानि दङ डिसि अफिसाव तेजपुराव ओमफ्राय ट्रेनजों थांनोसै दायो फुंजानो माने बांद्राय गरमबाथाय बाहेरायाव ओंखारनो हाया दायो बिराद गरम जानो नागिरदों दिनैनो हाम्पेजों आंजों ओंखारबाय धनुषकाबो धनुषकाया गाबलायलायबावोसो थांफानो मोना साननानै गालाङो नालाय जोङो मालाबा धनुषकाखौ दायो नै बाइकखौ स्टेन्डआव दोनबाय आरोना थांनोसै दायो टिकेट दाननानै लानोसै र' तेजपुर थांनो नागिरदों तेजपुर हाम्पेया तेजपुरखौनो नुफेराखैनो खनसेबो ओंखायनो एसे बेरायनो लांनो ट्रेन फैसिगोन ट्रेनाव गाखोनोसै जों दायो ने धनुषका ट्रेन फैसिगोन नै ट्रेन फैगासिनो दं बेल होबाय हरन माजबाद रेलवे स्टेशनखौ गोदान माने प्लेटफर्म बानायगासिनो दंबावो आरोना मडेल स्टेशन जागोननो ओइसिम गोलाव जाथारबाय ओरैबो बानायगासिनो दं नैबेथिंबो गोदान ट्रेन फैबाय बारा गोलाव नङा माथो गुसुंसो ट्रेनानो हा लास्टाव गाखोगोन जायोलै जाम्बि दा ओरैजायसो खर' सोलायबा फार्स्ट जागोन माथो लाखिगासिनो बेयाव फैदो इयाव जों दा ट्रेनाव गाखोबाय खालिसो लास्टावसो खालि फार्स्टआवबाथाय बिराद मानसि जायो ओंखायनो जों लास्टथिं गाखोबाय आरोना खालि गोजासो धनुषकायाबो गाखोबाय ट्रेनाव अबाव थांगोन धनुषका हा अबाव थांगोन सबसे लास्टाव गाखोदों जों दायो सबसे फार्स्टआव जासिगोन आरोना राङापारायाव माने ट्रेन खर' सोलायो बेहाय सोलायसिगोन दा धनुषकाया उन्दुबाय ट्रेनाव फाइनालि देकारगाव मोनसिगोन दायो अखासो थाइफ्रिगासिनो जों दायो अट'आव गाखोबाय जों दा अग्निगड़ पार्कआव मोनफैबाय हाजोआवसो आरोना पार्कआ बेहाय माखासे मानसिफोर खामानि मावगासिनो दंमोन मिस्ट्रिफोर गोजौआव नायनो हागोन नैबेहाय अग्निगड़ लिरनानै दोनदों आरोना एसामिसनि इंलिसनिबो दं आं दा टिकेटखौ लाग्रोबाय 30 थाखा लायो टिकेट मोनसेयाव दायो हाम्पेया हाबलांगासिनो दं नैबेहाय अग्निगड़ पार्कआव नैबेहाय चेक खालामो आरोना टिकेटखौ बिसिनानै हरो आरो बिसिबाथाय बियो आरो खनसे हाबफिनजाला अबाव फैदों जोङो वाव हाम्पेया नुफेराखैनो अग्निगड़ हाजोखौ पार्कखौ ओंखायनो दिनै बेरायनो लाबोबाय आङो हाम्पेखौ दिनै ने धनुषकायाबो नुवाखै हाजोआवसो गाखोनांगौ हाजोसोमोन गोदो राजा महाराजाफोरा बेहाय माने रायजो खुंदोंमोन जाहैदों बिनि हिस्ट्रि दङ आंबो बारा मोजां मिथिजोबा आरो फिसाजो गोबां मोनदों दामाबालाय अबाव गबावनो बेलाय वाव धनुषका होनदों होनदों धनुषका होनदों ओइ
नै मोजां बानायना होदों आयो धनिस्काया वाव वाव जालायथारदों मालाय खुसिथार फैनो मोननायखाय गिदोंलै मा बेयो मामा मा बेयो एम्बु एम्बु धनिस्काया एम्बु लांफैदों नै एम्बु गियोसो बेना एम्बुखौ गिदों धनिस्काया एम्बुखौ बिराद गरम ओइ गोजौआव गाखोलांबावनांगौ र' थाबायलायथारदों नै धनिस्काया दे थाबाय थाबाय Ui, ui. Wow. Ui, no lighting. Bida, bida. Wow, wow. Tuh. Put. Gurung-gurung नुवाखै नामा? Guru naik gurung-gurung macam. Sekolahnya Bodo nih, tinggal labrang. Ini jasino, madam. Ini biar osok sokro, mana osok mawa dong ini sinho. Bodo beraihwbai labrang sama. Itu jauh selfie anu macam terbiau view point dong, beraihwbai. Foto lana reels lana macam background nifa. Dhoniska siang tar. Tuh. Hah? Ini gelikan mana hगारलाबायदों? Ji, kau थाबायनो हमजालायबावासो. Này. Fai mama fai. Berat थाबायनो आयो जि खुसि जादों गावहा बेरायनो मोनबाथाय बिराद खुसि जाखायो बियो हाय dak nih Dhoniska kap bye अबाव थांनो नोंलाय अबाव आंखौ गालांसै आरो दायो थांफिनगासिनो जोङो ओंखारबोफिनबाय बिराद मेङो थाबायनो हाया गारनानै थांबाय नै आंखौ आथिं गोलाव-गोलावनो Dhoniska रागा जोंदों Dhoniska जोङो अग्निगर पार्कआव बेरायना फैबाय ओमफ्राय दायो हाम्पेया कल पार्कखौ नुवाखै नालाय ओंखायनो दसे बेरायनोसै बेयावबो टिकेट लाखांबाय नै बे जाहैबाय कल पार्क एन्ट्रि गेट जानोसै टिकेट चेक खालामो बेहाय चेकिं जों दा सिंथिं हाबलांबाय नै बिदि भिउआ बरियानो ना ओइ नै Dhoniska लोगो मोनदों आगै बाय बाय होनदो दे Dhoniska मा होनदो Dhoniska होना पार्कआव फैनाया सिलेखासो खननानै जाबाय आंहा हाम्पेयाबो जादों सेंग्रा सिख्लाफोरनि लाइन मारिग्रा जायगासोलै बेयो सिंगोलफ्राथ' फैनानै लाबोखाया आरोना मालायफोर लाइन मारिनायखौ नुनानै खुदै गनलायलायगोन आयौ मा सेंग्राफ्रा जरा गोजा मालाय नै ओइ मोनाव जौगासिनो दं नैबो जरा मालाय नै जरा ओरैबो जरा नै बिथिंबो जरासे ओरैबो जरासे
सिख्ला सानै सिंगेलफ्रा खुदै गलायसिगोनलै लोगोफोर बारा गोबाव थाला जों बेहाय दायो थाजिम हटेलाव ओंखाम जानो थांसै र' बर'नि माबा दङ हटेल गोदान खुलिदों एसे गोबावानो जाबाय आरो बोसोरनै बोसोरथामसो जाबाय नामाथाय आंबो थांफेराखै बेहाय बेरायहैनोसै बेहाय जाहैनोसै मोसानायफोरखौ नायदो धनुसखाया ओइ थाङा बेथ'मोननो बिराद दुगि जाथारदों आरोना धनुसखाया सेलेखा फिथाइ जादों धनुसखाया बा आलामथार मोजांथार बा गिदिंलायथारदों माथो होनलाय बा ओइ दोदोमोन गान मा बिलाय बुम जों दा थाजिम हटेलाव ओंखाम जानो नागिरदों आरोना थाजिम रेस्टुरेन्टआव मोनसे नैबेनो थाजिम बर' फिउजन थ' जाहैनोसै ओंखाम उखैथारबायना ओमफ्राय तेजपुराव दङ नैबेजों माने दरं कलेज मोनहैयो आरो थांबाथाय बे रडआ जों दा सिङाव हाबबाय नै ओंखाम जानो थाखाय खायफाबा नेगासिनो दं खायफाबा जागासिनो दंमोन सिङाव नारजिजों अमा जानो गोसोबा सोरबाफोर बेहाय फैबानो जाबाय आरोना थाजिम बड' रेस्टुरेन्टआव ओमफ्राय जों दा जानोसै आङो नारजिजों अमा अर्डार खालामबाय मेनुफोरखौ नायनो हागोन नै नोंथांमोना ओमफ्राय दायो लकेल दाउ जागोन लकेल चिकेन जों दा जानोसै आरोना हाम्पेजों आंजों बेवहायथ' आइटेमा बिराद बुरजा दङ नैबेहाय नायनो हागोन नै अमाजों अमा बिबु अमा बिथै सयाबिन भाजा बेनिफ्राय लाब्रा दं सालाद दं पियास दं रुसुन ओइ मा होनगोन बेखौ नैबे ना खर' बेयो मुरिघन्टा ओमफ्राय दालि जहल नैबे रुनाय मैगं नै नारजि अमा जानोसै जों दा हाम्पेयाथ' ओमफ्राय नै लकेल चिकेन बिराद बुरजा आइटेमा बुंख'नो हाया आरोना सिकेन दा हाम्पेयाबो बेलाय टेस्ट खालामलाय जादो दे पापर नोंसोर पापर जानो नागिरदों ना ओइ ओंखामा दे जों दा जाखांबाय आरोना बिराद गोथाव माने बर'नि ओंख्रि नारजि अमाजों जाबाय ओमफ्राय दा आङो नोंथांमोननो संनायखौ देखायगासिनो दङ बेहाय माने स्पेसियेलि सानडे आरो सेटारडेआव माने माखासे थालि होनाय जायो आरोना बर'नि आइटेम मोनगोन नोंथांमोना जानो लुगैनाय साम'जों सबाय अनला दाउ बेफोरबायदि गासिबो मोनजोबगोन आरोना बेहाय नोंथांमोना जि जानो लुगैयो अमा नारजि अनला दाउ बर'नि जेसेबां आइटेम दङ बयलफोरबो मोनगोन आं नोंथांमोना दायो संनायखौ देखायगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबेहाय नै एडभार्टाइजमेन्टखौ नायनो हागोन मा मोननाय जायो बेनिफ्राय नैथिं जा नै फंबाया बेहाय रिसेपसनाव दङ फंबाया बहानि आं थेलामारानि ना बेसेबांसो गोबाव जाखो बेहाय ओरैनो आंथ' ओरैनो 6 मान्थसो जाबायना जोंना बे रेस्टुरेन्ट खुलिनाया 10 मान्थ सोलिबाय थादों न' सार्भिसा दा माने मोजाङानो मानसिफ्रा कास्टमारफ्रा मोजाङानो फैबाय थायोना सासे फंबाय दं बेबो बहानि होनदोंमोन फंबाया बाक्सानि नोंबो 8 मान्थ जाबाय ना आंना 10 मान्थआनो जासिगोन खुलिजेननायनिफ्राय आं दा संनायखौ देखायगासिनो नोंथांमोना माने नैबेहाय न' एन्ट्रिसो आरोना अनलि स्टाफआल' हाबनो हायो थेवबो आङो नैबेहाय नै बेदर मोननाय जायो बेहाय लांनो गोसोबा लांनो हागोन आरोना बेखौ माबा ओइ अमा ना बेकन अमानि सब अमानि आइटेम ना जोंनि जाबाय बेखौ दसे टाइम गुदुं खालामनानै जानो हायो रेडि टु इट होनना बुङो दङ बिदिनो बेबो रेडि टु इट बेखौ मा फ्राय खालामनानै गुदुं खालामनानै जानो हायो चिकेननि बे जाबाय चिकेन सालामि ब्रेकफास्ट टाइपनि जाबाय चिकेन हेम
बाखि चिकेन पप ललिपपबो दङ माने न'आव बानायनानै जानो गोसोबा लांनो हागोन आरो जास्ट दसे टाइम ट्राइ खालामनानै जायो बाखि ससेस बेम्बु ससेस बेम्बु ससेस नर्मेल क्लासिक ससेस दा सिङाव हाबबाय जिनाखि माने जानायनि आइटेम संनाय खावनाय माबायाव हाबबाय आरो आं सिङाव एसे संखानायखौ बेहाय गुदुं गुदुं रेडि दोनो आरो बे मा बेयो अमाजों मैथा ओमफ्राय नै ब्रयलार बेयो लकेल दाउ ना औ लकेल दाउ नायदों मैद्रु दं मैद्रु रुनाय बयल खारै भाजिनि आलु नैथिं आदाया संगासिनो नै आदाया मानि ढेकियाजुलि मा मैगं संदों बेहाय दालि मैद्रु खारै बिराद मोजां माने बिराद स्टेन्डार्ड लाखियो आरोना संनाय खावनायफोरा बर'नि आइटेम नै आब'आ मानि आं बेनिनो तेजपुरनिनो बेसे गोबाव जाखो खामानि मावनाया बेहाय बेहाय मावनाया अपेनिं जानायनि 15 दिन उनाव फैनाय अपेनिं जानायनिफ्रायनो न' बे मा बयलार ना बे लकेल चिकेन ना शनिबार देवबारबो मोनो अमा खाजि ना बेनिफ्राय बायदिसिना बहुत आइटेम दंमोन दिनै सुनिबार देवबाराव माने एक्सट्रा अमा बिथै बिदिनो गोबां आइटेम दं नोंथांमोना दहाय भिडिअआव खिन्थाखांबाय सुनिबार देवबाराव स्पेसियेलि होनाय जायो आरो बेखौ बेनिफ्राय आंनो माने आं फैनायनि थाखाय बेहाय आंनो मा होनदोंमोन बेखौ स्मक पर्क माने माबाना बियो हांनाय एसे उखुन्दैजों फोराननाय आरो बियो बाय बाय होनदो दे सुम्मा होनदो सुम्मा नाङा सोनांला ओंखाम जाबाय नाङानो बाय बाय थाथ' दे गासिबो थांनोसै